फ्रेंड्स, वेलकम बैक टू माय चैनल। तो आप लोगों को मेरे चैनल में फिर से स्वागत करती हूँ। तो नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ आरो फिन खेबसेबाव गोसो गोरबोजों खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। तो दिनै भिडिअआनो जागोन दिनै माने कभार भिडिअनि थाखाय आरो शुट खालामनो फैदों आरो ना माने हिडिम्बा मन्दिरावहाय। तो नै हिडिम्बा मन्दिरा नै बेवहायनो आरो ना नै ओमफ्राय नै बियो हाखर ना दं बेवहाय नै ओमफ्राय लोगोफोरा नै आंनिया जानाय बर्तमान केमेरामेन जासिगोन बे केमेरामेन ओमफ्राय जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान फैदों तो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला इन्ट्रेस्ट दङब्ला तो नायलांबाय थादो भिडिअखौ। तो फिर खालामनोसै आरोना शुटिं माने आंनि मबाइलजोंनो नै बे मबाइलजोंनो खालामगोन आरोना। तो फिर चलो ना मा होनो नायलांबाय थादो आयो रे माँ शूटिंग चल रहा है यहाँ कवर वीडियो की। हम वीडियो करने के लिए यहाँ आए हैं। कितनी सुंदर जगह है और सन यानी रोड क्या बोलते इसको रोड भी नहीं है थी अभी नहीं है, चला गया किधर चला गया पता नहीं है। तो आप लोग वीडियो को एंजॉय देखिए। Lede. Hai guys, so जों दायो शुटिंआव दोङो माने कभार डांस भिडिअ बनायदो आरोना लोगो नै ग्रुप लांबाय बिसोर हामलांजोबबायला दिनै मा होनो सान्दुंबो गैया अखाबो गैया नै बे गाना जाबायलै अखाबो गैया सान्दुंबो गैया ओमफ्राय मा होनोलै ना ना beautiful view. Apa ada? Moनसे भिडिअ शुट जाखांबाय आरो दा दोङोसो आरो जमाना दोङोसो दा नै एकदम अखाया बोरैबानो खामजोब माबाया बोरैबा जाजोब्बाय। ओमफ्राय जानो थांसै चलो चलो मिथिंजाय मालफोरायनो एकदमबारे नालाय फन खालामदों नामा फन खालामदों नामा ना सोलोंदों ala ladang ladu tuh ladu रहा नहीं जाता तड़प ही है बजी गोसा गोसा थांखाबाय खासिगोन नालाय खेराइ मोसागासिनो ओमफ्राय जोंना दा नै बेयाव शुटिं जागोन आरोना केमेरामेना सान्दुंआ दासो ओंखारदों बोराया come on reels mana yang sambil berada Ini moजां नै बिबारा आयै आयै बरिया
Begitu mo장 gemo-gemo. Mabai di mo장. Châu thắng đến đấy má xe đâu. Đây xin ngắt. Thắng thì không khai nữa. Được rồi. Khi nào không mình không Mana? Oh, deh. Kan ketemu siapa? Sana. Apa? Lan baik mana aku dance ni manciper bedinga jalan dress ke be sense kamu bawa baik tanga ini kayaknya Bang. makam kan zadar na Kamu kan satu dah. Oh no. Hapsikan dah. tunggu Sana begiya, apa begiya. Tena sekun, ya. Nang thang mana berfaidah na, patu. Wah. Oh, kamu taruh kuno kayak kan ada rawa. Berat kosto, lama berapa? ya bosan Mana dengar pun sih? Bina nau? Esok pun dengar. Ay, dia masa ada. oi baba kese